Hello friends, Parliamental जोंहा सानै सोद्रोमा दंहैयो। सासेनि मुङा जाहैबाय Shri Joyanta Basumatary आरो सासेया जाहैबाय Shri Rwngwra Narzary। दिनै जों बिथांमोननि रिपर्ट कार्ड बानायगोन। बिथांमोना जोंनि थाखाय रायजोफोरनि थाखाय मोजां हाबा मावदोंना मावाखै पार्लियामेन्टआव बेनि सोमोन्दै जोङो रिपर्ट कार्ड बानायगोन। रिपोर्ट कार्डनि टाइम पिरियडआनो जाहैबाय बजेट सेशन 2024-25 from 22nd July to 9 August 2024। बिथांमोननि रिपोर्ट कार्डखौ मोनब्रै पेरामिटारखौ लानानै खालामनाय जादों। क्वेश्चन्स पेरामिटार नम्बर 1, डिस्कशन पेरामिटार नम्बर 2, डिबेट पेरामिटार नम्बर 3, special mention parameter number 4. That means जोंनि सोद्रोमाया बेसेबां questions, discussions, debate, special mention खालामदों पार्लियामेन्टआव बेखौ जोङो काउन्ट खालामगोन, नायगोन मा टपिक लानानै बिथांमोनहा बेफोर पेरामिटारनि आन्दाराव पार्लियामेन्टआव बाहागो लादों। जायफ्रा बांसिन बाहागो लादों बेनो देरसिन जागोन, बेनो देरहागोन, जोंनि थाखाय बेनो साबसिन जागोन। Remember, this is only for the small period, just 4 weeks. The entire period या yearनि नङा दे, just 4 weeks. बे 4 weeks नि evaluation. जानो हागौ next session, which is coming up sometime in December, performance सोलायनो हागौ। ओंखायनो नैबे मोनसेल' रिपर्ट कार्डखौ लानानै जोङो कमप्लिट डिसिजन लानो नाङा दे। That is wrong. Okay? That is wrong. नैबे टेबोलनि गेजेरजोंनो बिथांमोनखौ जों बिजिरगोन आरो रिपर्ट कार्डखौ बानायनाय जागोन। फारियै जोंहा मोनथाम पेरामिटार्स दङ, स्पेशल मेनसन, क्वेश्चन्स आरो डिस्काशन। Under special mention, Shri Rwngwra Narzarya मोनसे डिमान्ड दङ, बेनो जाहैदों आसामाव बिजिआर प्रजेक्ट पेहेर दायनि गनायथि बिखान्थिखौ आबुं खालामनो दाबि। बिजिआर माने बङाइगाव रिफाइनारि। बिथाङा बुंदों बङाइगाव रिफाइनारिनि केपासिटिखौ एक्सपान्ड खालामनांगौ। श्री जयन्त बसुमतारीहा मोननै डिमान्ड दङ। मोनसे डिमान्डआ जाहैदों क'क्राझार, बासुगाव, गसाइगाव बायदि जायगायाव ट्रेन थाथ'नायनि दाबि। बिथाङा बुंदों दि कभिडनि आगोल बेफोर स्टेशनफ्राव गोबां ट्रेना लाखियोमोन, नाथाय कभिडनि उनाव ट्रेनखौ लाखिनाय जायासै। जायनि जाहोनाव गोबां मानसिफ्रानो उसुबिदा गोलैदों। बेमारिफ्रा गोजान जायगायाव फाहामथायनि थाखाय थांनायाव गोबां दुखु मोनदों। बेनिखायनो गोख्रैनो बे ट्रेनफोरखौ लाखिफिननांगौ। नैथियाव दङ रुपसे एयारपर्ट। थांनाय बोसोरनिफ्रायनो रुपसे एयारपर्टखौ बन्द खालामनाय जादों। फ्लाइटबो फैया, फ्लाइटबो थाङा। बेखायनो रुपसे एयारपर्टखौ गोख्रै अपारेशन खालामफिननांगौ होननानै बिथाङा दाबि खालामदों। नेक्स्ट पेरामिटारा जाहैदों क्वेश्चन। बेवहाय जयन्त बसुमतारीया मोनसेबो क्वेश्चन सोङाखै, नाथाय Rwngwra Narzarya मोनथाम क्वेश्चन सोंदों, which is very good, very excellent work he has done. Thanks to him. मोनसेयानो जाहैबाय भारत भुटान सीमा बारनाय दैमाफोरनि थाखाय दै बाना सामलायनाय मावथांखि। बेनिफ्राय नैथियाव दङ आसामनि मानास नेशनेल हाग्रामायाव मानसि मैदेरनि दाङाबाजि आरो मोसाफोरखौ रैखाथि होनाय। थामथियाव दङ आसामनि थाखाय दै बाना सामलायनाय हाबाफारि। जों मिथिगौ आसामाव गोबां दै बाना जायो। भुटाननिफ्राय दैसाफोरा फैनानै आसामनि हायेन जायगायाव गोबां दैबाना खालामो। गोबां न' बां बायनानै जिनानै मानसिफ्रा हाहाकार जायो। बेनिखायनो बिथाङा पार्लियामेन्टआव दाबि खालामदों दि बेफोरखौ मा हिसाबै गभर्नमेन्टआ पलिसि बानायदों।
बेनिफ्राय आसामनि मानास नेशनेल हाग्रामायाव मानसि आरो मैदेरनि दाङाबाजिनि सोमोन्दैबो बिथाङा सोंबावदों। मानोना मैदेरा गामियाव फैनानै गामिनि मानसिफोरनि मैगं मैला आबादफोरखौ जाजोबनानै थाङो। बेनिफ्राय मानसि आरो मैदेरनि गेजेराव दाङाबाजि जाबाय थायो। बेनि सोमोन्दैबो बिथाङा गभर्नमेन्टनि पलिसिफोरखौ मिथिनो लुबैदों। कुइसन नम्बर 3 दङ आसामनि थाखाय दै बाना सामलायनाय हाबाफारि। बिथाङा बेखौ पार्लियामेन्टआव सोंदोंमोन। बिथांनि सोंलुनि फिननायाव जल शक्ति मिनिस्ट्रिया बुङोदि आसामनो अलरेडि 1557.04 crore एसिस्टेन्स होखाबाय until 2024 March. Now coming to discussion parameter. बे पेरामिटाराव सानैबो मोनफा मोनफा डिस्कासनाव बाहागो लादों। थेंक्स टु देम। डिस्कासननि टपिकआनो जादोंमोन 2024-2025 मायथाइनि मिरुआरि बाजेटनि सायाव सावरायनाय। That means 2024-2025 बाजेट डिस्कासन। बेयो मोनसे very important डिस्कासन। बिथांमोनहा सानैबो बाहागो लादों। थेंक्स टु देम। जोंनि बिजिरनाय फारिया जोब्बाय। दानिया नोंथांमोनहा रिपर्ट कार्डखौ बानायदो। गावनि गोसो बायदि बानायदो। सोर साबसिन मावदों, सोर साबसिन मावाखै, बबेहा इमप्रुभमेन्ट खालामबावनांगौ, माबायदि इमप्रुभमेन्ट खालामनांगौ, नोंथांमोनहा बिजिरनानै आरोबाव रिपर्टफोरखौ बानायनानै लादो। Finally, I have 3 questions to all of you. जोबथानायाव बे मोनथाम सोंलुफ्रा नोंथांमोननि सायावनो आं होबाय। नोंथांमोनहा बे सोंलुखौ मोनफा मोनफा नायनानै साननानै लाबाय था। Thank you so much. गोजोन्थों।